दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै एबा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै रावबो गावनि सोलोंथाइ आरो जौगानाया आद्रा जाया। गोदोनि सोमावसारनाय बाथ्राया आलादामोन, नाथाय आथिखालाव गोजोन थासारि फैबाय। बेखायनो आथिखालाव सोलोंथाइ लानाय आरो खामानि मावनायाव जेबो जिंगासिनांगौ गैला। बेबायदि बाख्नायजाथाव बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिथाङा फोरमायबावोदि जायखिजाया फरायसा समाव मोनसे गोख्रों आफादाव एबा मोनसे मोजां थांखि गोनां आफादफ्राव बिबान लानानै खामानि मावनो हायोब्ला जिउआवबो जाफुंसार जानो हायो होनना फोरमायो। गुबुन फारसेथिं माखासे बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ माबे दफानि गेजेरजों सरखार खालामनांगौ आरो फरायसालियाव फोरोंगिरि थिसननांगौनि बाथ्राखौबो गुवारै फोरमायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। साफा स्टुडेन्टनि जि एनार्जि बेखौ जों बोरै इउटिलाइज खालामनो हायो आरो गावनि जिउखौ दाफुंनायाव गावखौनो मोनसे डिसिप्लिन अर्गेनाइजेसनाव थानानै मोनसे सिस्टेमेटिक आइडियोल'जि प्रिन्सिपल थानाय अर्गेनाइजेसनाव थानानै गावनि बिहेभियार आरो केरेक्टार आरो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै साक्सेसफुल जानो हायो। आं बेखौनो खावलायबाय। रावनिबो जिउआ एबसुआव बिबान लानानै एबसु मावनायनि थाखाय स्पइल जाया। रावबो स्टुडेन्टनि केरियारा नस्थ' जाया। रावबो स्टुडेन्टनि केरियारा माने एबसुनि बिबान मावनानै आस'खान्दा जायाखै, फरायनो मोनाखै, बेबायदि जायाखै। सोमावसारनायनि टाइमाव मोनसे परिबेस दङमोन, बे आलादामोन। नाथाय दिनै सान्तिनि परिबेस, बयबो गावबा गावनि हाबाखौ जों मावनांगोन। दा बेखायनो फरायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडियोल'जि प्रिन्सिपल एम्स एन्ड अबजेक्टिभखौ मावफुंनायानो बे इउनिट कमिटिनि मेन एजेन्डा जागोन। आरो सम माखासे हाबाफारिखौ लानानै जोंनि एक्टिभिटिनि गेजेरजोंसो एबसुआ थांनानै थायो आरो एक्टिभिटि गैयाबा इउनिटियाबो खमायगोन। जोंनि गेजेराव लोगो हमलायनाय, लोगो मोनलायनाय, बिदा फंबायनि जे आन्डारस्टेन्डिं बेबो खमायगोन। दा बेखायनो एक्टिभिटि बेस्ड फोथांना लाखिनो थाखाय फिसा हाबाफारि लानो थाखाय आङो दिनै बिथांमोनखौ खावलायदों। खोब गोजोननाय मोनदों जे गोबां मोनसे गोलाव इनिसियेटिभनि उनाव बे इउनिट कमिटि एबसुखौ दानानै लानो हादों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। गोजोन्थों। माखासे फोरोंगिरिफोरखौ टिउटर हिसाबै थिसनना लानाय दङ। बिथांमोनहा 10,000सो सेलारि मोननाय जायो। बेजों सोलिनाया गोब्राब। बेनि सायाव नोंथांमोना सरकारजों माबाफोर खोथा रायलायदों? प्रभिन्सियेलाइजेसन आयेन बायदियै जि मोनसे टिउटर आरो माने टिचारनि जि मोनसे डिफारेन्स बेयाव लिरनाय दङ आरो बेबायदियैनो जायफोरखौ माने जि लेभेलनि बिथांमोननि जिखिनि क्वालिफिकेसन आरो जिखिनि केटेगरि बेयाव बेबायदि नमेनक्लेचार होनाय जादों। नाथाय जोङो खावलायदों, सरकारखौ जों दाबि होदों जे टिउटरनि मर्यादाखौ टिचार लेभेलाव आपग्रेड खालामनांगौ आरो जि मोनसे 2017-18नि जि प्रभिन्सियेलाइजेसन एक्टमोन बेयाव सार्भिसखौसो प्रभिन्सियेलाइज खालामदों, स्कुलखौ खालामाखै। बे मोनसे जोंनि दा थासारि नुजानायाव बे परिबेसा जोंनि थाखाय मोनसे चेलेन्जिं आरो बेखायनो उननि समाव जोंनि फोरोंगिरिफ्राबो गावबा गावनि रिक्वायर्ड क्वालिफिकेसनखौ लानो नाजानांगोन आरो बिथांमोना जाहाथे टाइम बाउन्ड टिउटरनिफ्राय टिचारसिम प्रम'सन मोनो, बेनि थाखाय जों सरकारजों उननि समाव सावरायगोन। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।